To hello, खुलुमबाय नमस्कार कारदम. To yo welcome to my back again. To दिनै जोंहा माने मारा नागोन आरोना न'आव. To नोंथांमोननो माने बिखिनि माने दिनै दिन्थिनो नागिरदों आं माबायदि मारा नागोन न'आव आरो न'नि खामानिफ्रा माबायदि आवगायलाङो. नायनोसै लोगोफोर बेसेबां आवगायो दिनै न'नि खामानिया. To नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम. नङा होनबासै लोगोफोर. To नायबाय था लोगोफोर. नै जोंहा न'आव मारा गासिनो दं. गैलानो जोबसिनो लानोनो मोनाखै. जोबनायावसो लानो हानाय जाबाय आरो. बेवहाय बे गारि ड्राइभारा बेनो मालिकआ गारिनि मालिकआ बेनो जोंना. मोदाननायखौनो नुवा माथो. हामारदों बा देन्जार हादोंलै खाट्रा नै हौवा बायदि सिरिगायो बेला खाट्रा देन्जार होखायो बेला आरो नै फिसालाया उन्दुलाबाय दं दुस्थुआ बिराद दुस्थ' जाबाय बेला मा जाखो दे आखाइ दे नों पाला मोनसे जायो नामा दे laga 1 2 3 yo bodybuilder hamarलै malai रोगाजोबनो हागोन खोमा बेखौ सुवाफा गावाथ' हनै माबा खुसिया गोरानसो नंखाथारदों ने नै नोङो 6 पेकआनो होबाय न'आव होदेरखायो आयु नायलाय माबा खिख'हांसो नंखायो नालाय माबा थिखोनायानो नै ओमफ्राय आरो माने बस्था बोरै दंबायो आरो हाबा बानायनि नोंखौ जाजाखैलाय दुस्थ'आ नै ओंखारलाय आयौ नै सिबलायखौ सिब बेखौ सिब बाय होनलाय दे रोगा नै आदैमानाव माइ रोगागासिनो दं सावराय लागाव नै देखाया सासे दं जोंहानाव दे पावार मोनगोन दा हराव जुमा बेदर जुमाजों बेदर दा बे थिङा आंनि दे आंनि फाला बे आं बार रोगानोसै लगाव लोगोफोर खामानि मावै बिराद मेंबायलै जों खामानि मावखांबाय आरोना ओमफ्राय मावखांनानै दा एसे जिरायना लादों ओमफ्राय मेंबायबो मावनानै ओमफ्राय ओरैजा सासेया मा लाबोदों नोंलाय गुसु पासुलि है आजि थास' देन्जारलै नै थांफ्लाया देन्जार इखो जानो रोङो बिदि खोन्था बारा लानाङा बिराद फाल्थु खोन्था बुङो बे नै फिसालाया दुस्थ' आरो हो बाग्राय नोंनि गारि दे बे पेस होन बाखोनो साला बे दैखौ बे दैया गलायजोब्बाय नङा इया साला नै दैखौ खोलिजोब्बाय हारामिया आरो नै नायबोसै मादि जिरायनानै मा सङो बोरमा बेदर लाबोदों नै दिनै हले लोगोफोर दात खानालै नै बोरमा मटन बानायगास मटन दिनै हले मटन संगोन आरो बरियानो दहाय जों खामानि मावदोंमोन ना माइ रोगानाया बेनो आरो थ' लोगोफोर मोजां नांदोंबा लाइक एन्ड शेयार खालाम ओमफ्राय साबसक्राइब खालामलां बयबो थ' जोंनि भिडिअ'आव बिदिनोसै थ' बाय गाहाम लोगो मोनगोन